बाटासिपुराव हरखाब अर खामनानै गंसे गलाया सेवहांगार जायो। ढेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय बाटासिपुरनि गंसे गलायाव हरखाब अर खामो। सुखबीर मोसाहारनि गलाया दिनै फुंबिलि समाव इसोरनि सेराव आरज खालामनायाव धूप सावदोंमोन। बे समावनो धूपनि अरा पेट्रलाव नांनानै अर नांनानै सेवहांगार जायो। बे अर नांनायखौ खौरां मोननानै जायगानि सुबुंफोरा गोब्राबैनो खोमोरनो नाजादोंमोन, नाथाय खोमोरनो हायाखिसै आरो अर खोमोरग्रा हानजाखौ खौरां हरदोंमोनब्लाबो अर खोमोरग्रा हानजाया सौफैनायनि आगोलावनो सेवहांगार जालाङो। गलानि बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला गलायाव नोगोद 80,000निबो बारा रां दंमोन आरो गासै 2,50,000 रांनिबो बांसिन मुवा बेसाद दंमोन होननानै फोरमायदों।